जाबाय जायखिया जेरावखि नुवा मानो सोंनानैहाय नोंथांमोना न'खरनि मानसिनो फन खालामनानै खोन्थाहरब्लानो जाबाय। हेलौ रायजो राजा नोंथांमोन, आङो दिनैनि भिडिअखौ लानानै फैदों जाहैबाय मानसि गोमानायनि सायाव। आङो भिडिअ बानायैयाबो गोबावसैमोन, नाथाय इमारजेन्सि मानसि गोमानायनि बागैहाय आंखौ बिथोन होनायलाय भिडिअ बानायनो, बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो। मानसिया बांद्राय गोजाननि नङा, जोंनि चिरां जिल्लानिनो मानसिया। बिथां अमे बर'आ गोमानानै दङ। मानसिया जाहैबाय बिजनि सबायजार हास्रावबारि गामिनि होननानैहाय आंनो खोन्थाहरदों। बियो थांनाय 1 सेप्तेम्बरनिफ्रायहाय दिनैसिम गोमानानै दङ। दा बेखौहाय न'खरनि मानसिया नागिरनानै मोनाखै, बिनिखायनो ससियेल मिडियानि पावार इउटुब फेसबुकनि गेजेरजों नोंथांमोनखौहाय खावलायहरदों, जेरावखिया मानसिखौ नुवा मानो नोंथांमोना नैबे होखानाय कन्टेक्ट नाम्बारावहाय कल खालामनानैहाय खोन्थाहरब्लानो जाबाय। बियो बिनि न'खरनि नाम्बार। दा मानसिखौ दाख्लैहाय माने जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बै बेरेंगाव होननाय जायगायावहाय दङ होननानैहाय मिथिनो मोन्दोंमोन। ओमफ्राय न'खरनि मानसिया होसोलांदोंमोन, बेवहाय मोनहैयाखै। दा बे जोंनि एरियायावनो गिदिंना दङ आरो बे बेंटल साइड, ओरै बेरेंगाव साइड, काजलगाव साइड बेफ्रावनो आन्दायना दङ। मानसिया एसे ब्रेना बोरैबा होननानै बुंदों, माने बारा थाल खालामनो हाया। माने सोङोब्ला मानसिया गावनि नामखौ खोन्थानो रोङो, जायगाखौ हास्रावबारिल' होननानै खोन्थानो रोङो। हास्रावबारियाथ' अनेक जायगा दङ। दा अरिजिनेल गामिया जाहैबाय बिजनि सबायजार हास्रावबारि गामिनि बियो। नोंथांमोना नामखौ सोंनानै नायबानो जाबाय। नामाखौ अमे बर' होननानैहाय बुंदों। दा मानसिया सेन्देलबो गाना, गस्लाबो गाना, गामसाल' गानो आरो बिदिनो लान्थि थाबायो आरो। दा गावनि न'खौ बियो बावनानै दङ, आन्दायनानै दङ। दा रायजो राजाफ्रा जेरावखिया नुवा मानो एसे मदद खालामदो। माने सोंनानैहाय बे होखानाय कन्टेक्ट नाम्बारावहाय खिन्थाहरब्लानो जाबाय। न'खरनि मानसिया डाइरेक्ट थांनानै लायगोन। फट'माबो खेबनानै लानाय क्लियार फट' गैया, सिगां खेबनायनि पासपर्ट फट' दङ। ओमफ्राय मानसिया एसे जुवान बैसो बायदियानो जाबाय, बिदिनो 35, 36, 35-36 बोसोरनि जाबाय मानसिया। ओमफ्राय नोंथांमोना सिनायखागोन। सेन्देल गानि, गामसाल' गाननाय, गस्ला गानि, बिदिनो लान्थि थाबायबायनाय नुदोंब्ला लामाफ्राव नोंथांमोना सोंनानैहाय कन्टेक्ट नाम्बारावहाय फन खालामनानैहाय न'खरनि मानसिनो जानाय हरब्लानो जाबाय आरो। बेखौनो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय जाबाय। दा न'खरनि मानसिया हालाय हाफाय जानानै दङ। दा बेखिनि खोथाखौनो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय जाबाय। जायखिया जेरावखिया नुवा मानो सोंनानैहाय नोंथांमोना न'खरनि मानसिनो फन खालामनानै खोन्थाहरब्लानो जाबाय। आङो भिडिअखौ गोबाव खालामला, बेयावनो फोजोबनोसै। नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानैहाय बयनोबो मिथिहोनो दाबाव, जाहाथे जोङो बे मानसिखौ थाबैनो मोनफिननो हायो आरो। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। बाय बाय। चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामलांदो।